खुंगा नैथि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशननि जा बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दं गलाघाट जिल्ला सिंनि तेलिसाल बे गामियाव जानो थांगासिनो दं। गाबोननिफ्राय गाजा गोमजायै जागोन। दिनैसिम पान्जाय आफादनि जानानै जाखिनि हाबाफारि मावनांगौ बिथांमोना पेन्डेल स्टेज गेट आरो डेलिगेट्स हल डेलिगेट्स थाग्रा गासिबो थिग थाक खालामजोब्बाय। जानाय लोंनाय जेराव जि जाया माने बिथांमोना थिग खालामजाबाय जोब्बाय। पान्जाय आफादनिफ्राय जानानै बिथांमोना दिनैसिम दा कमप्लिट होननानै जों बुंनो हागौ। फ्लेग हस्टिंनि जा जायगा बेखौबो थिग खालामबाय आरो बै गाबोननिफ्राय जानो गोनां जा डेलिगेट्स जों आसा खालामदों मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय 50 थान्दै महरै बिथांमोना नुजाफैनो हागोन 22टा जिल्लानिफ्राय बेखौ आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे फैगौ सबनिहा 28 थारिखआव अपेन सेसन जागोन। बे अपेन सेसनावबो जोंनि बिटिसिनि चिफ गाहाय खुंगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे केबिनेट मन्त्रि चरन बर' बिथांमोना नुजाफैगोन। लोगोसे गुबुन गुबुन अर्गानाइजेसननि बे हाबाफारियाव आरो अपेन सेसनाव गाजा गोमजायै बिथांमोना नुजाफैगोन। जों आसा खालामदों अपेन सेसन खालि जा रायजो राजाफोर फैगोन जोङो 10,000निफ्राय लानानै 15,000 बिथांमोना बाहागो लाफैगोन बेखौ जों आसा खालामदों। गाबोन मोनाबिलि समाव जा डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनाव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन। जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर' कसारिफोरनि बा बर'फोरनि माखासे जेंना जेथो दङ। राव हारिमु थुनलाइ आरो माखासे गोबां जेथो दङ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जेंना जेथो दं। बे जेंना जेथोखौ बोरैहाय जाफुंनो आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनांगौ बे बेलायाव बोरैहाय प्रेसार होनो बोरैहाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों रायज्लायनानै थाबैनो खुंफुंनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुं महरै सरकार दानो थाखाय जों खावलायगोन आरो डिमान्ड होगोन। गोबां बे रोखोमै जोङो गोनां बाथ्रा सावरायनो गोनां दं। बेखौ लानानै सावरायनाय जागोन। बे जोङो आसा खालामदों नैबे नैथि बोसोरारि जथुमा इउनाइटेड बर' पिपल फेडारेशननि जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि मावनांगौ हाबाफारिनि आरो फैगौ समफ्राव बोरै मावलांगोन बेखौ हाबाफारिखौ लानानै बे बिथांखि लागोन डेलिगेट सेसनाव आरो बे रोखा। बेसेबांसो डेलिगेट बिथांमोनाव बाहागो लाफैगोन? दासिम जों आसा खालामदोंमोन 22 जिल्लानिफ्राय 50 खम लिंहरदों आरो खम हिसाबैब्लाबो जोङो 1,100 थान्दै बिथांमोना नुजाफैगोन आरो बिनिख्रुइ बांसिनबो जानो हागौ जों आसा खालामदों। बेयाव बेसेबांसो मोसागावरि बिथांमोनखौ मोसागोन होननानै दासिम पान्जाय आफादनिफ्राय 150 मोसागिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो थांनाय बे बागुरुम्बा दोहौ बिथांमोना ट्रेनिसबो दं ट्रेनारबो दङ आरो करिय'ग्राफारबो दं। बिथांमोना गासिबो दिनै बे फ्लेग हस्टिं सेरेमनियाव लोगोसे मोसानाय आरो बिथांमोना बाहागो लागोन बेखौ जों आसा खालामो।